Hello guys, दिनै आं हाबायाव थांनो ओंखारदों आरोना हाबा दाननो नोंथांमोनखौ दिन्थिगोन आं नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय जमा जाहांबाय आरोना लोगोफोर नै थांसिगोन आरो खानैसो दंख' गारि फैबाय आरोना जोंना थांसै नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों थांगासिनो आरोना लामाया खालिथार सासे नायना ला हिर' हेन्डसामखा सेंग्राफ्रा बे हाबाफारियाव खुंनाय रायजो राजा आइ आफा बे मुलुगाव बिनानाव रायना संगिता बसुमतारीखौ गामिनि नबिन बर'नि फिसाज्ला सुरेन बर'नो गोसो खुसियै आं आखाइ हमनानै गथायना होनाय जाबाय दिनैनिफ्राय आंनि बे बिनानावा दिनैसिम नों आफा इसोर बोराइ बाथौनि बोर मोननानै सानैबो संसाराव आलो गोजोन थांनानै थाथों